गुबै भिरक फायसिदि अरगनि थानि जोंनो भिरक तबदि मोतायनि थानि गुबै भिरक फायसिदि अरगनि थानि तबदि मोतायनि थानि गुबै भिरक फायसिदि फायसिदि अरगनि थानि जोंनो भिरक तबदि मोतायनि थानि गुबै भिरक फायसिदि राजा दक्ष तगनायनि शाखा तब गुनि मोताय फायसिदि अरगनि थानि जोंनो भिरक तबदि मोतायनि थानि गुबै भिरक फायसिदि